Puja Boro नोंथांनिया टटेलि रं जादों बे मोनसे बाथ्रायाव आरोना नोंथाङा गोबां मोजां भिडिअस लाबोयो कमेडि लाबोयो जोबोद मोजां आसामिस लेंगुवेजाव नोङो जोबोद मोजां भिडिअस लाबोयो नोंखौ जोङो रावबो जेबो बुङाखै नाथाय जोबोद मोजांनि बाथ्रा नाथाय नैबे फंसे रावावहाय जोबोद जोंनि बर' समाजाव ना जोंनि बर' हारियाव बियो मोनसे मिसगाइड होनाय जादों नोङो गावनो खोनासंनानै ला नोङो मा बुंदों Hey, senga ko leia boro soli biya kurbi boro soli eneka morja ke gahori hukai khwam boro soli biya korile eneka morja ke gahori hukai khaba babi gom paisa boro soli biya kurbi boro रन्जन दैमारि सारमोनाबो नाय थांनानै ना बिसोरबो जोंनि हारिनि थाखायनो बड'लेण्डनि थाखायनो नाङै गावनि जिउखौ जोबथेसालियाव दोननांगौ गोनां जाबाय होलाङो जेरै अंकसिता बर' ना जमुना बर' आरो प्रनिता सरगयारि आं गोबांखौ नाम लालिया बिसोरनो नाय बिसोरो बर' हारिनिफ्राय गोबां भट मोनबाय गोबां सापर्ट मोनबाय boro soli biya korile eneka morja ke gahori hukai khaba babi gom paisa नोङो गावनि बुंनायखौ फिन खेबसे खोनासंबावबाय नङा होमबा नाय बे बाथ्राया मा बाथ्रा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो गोबाङानो जोंनि बर' हारिनि मा होनो समाजनि जोंनि बर' समाजनि गोबां बिदा फंबाय बिब' बिनानाव रायजो राजाफोराबो दुखु मोनगोन बे बाथ्रायाव नोङो मोजाङै सानगोर एबा नोंनि हौवायानो जा नोंनि न'खरनि सोरबा सासे मानसियानो जा नोंनि बिमा बिफायानो जा नोंनि बिमा बिफाब्लाबो नोंनि हौवाब्लाबो बे नोंनि बुंनाय रावखौ खोनासंदोंब्ला एसेब्लाबो दुखु मोनगोन मानो होनबा नोंबो सासे बर' समाजाव जानानै सासे महिला आइजो जानानै नोङो दिनै बर' हिनजावसाफोरखौ हाबा खालाम एबा गुबुन जाथिफोरखौ हाबा खालामजानो लुगैदों नङा होमबा अमा बेदर गोरान संनानै जाहोनो थाखाय नोङो गुबुन जाथिफोरखौहाय माने बर' सिख्लाफोरखौ बर' हिनजावफोरखौ हाबा खालामनो होदों नङा होमबा बियो जोबोद गोरोन्थि जोंनि बर' समाजावहाय मिथिबायना बियो जोबोद गोरोन्थि नोङो गावनि गोरोन्थिखौ नोङो एक्सेप्ट खालामनांगोन मानो होनोबा मानसि हिसाबै नोंहाबो गोरोन्थि जायो आंहाबो गोरोन्थि जायो नंगौ बयहाबो गोरोन्थि जायो मानसि हिसाबै रावबो पारफेक्ट गैया नंगौ आंहाबो गोरोन्थि जायो आंहाबो बारे बार बानाननि गोरोन्थि जायो बानान स्पेलिंनि गोरोन्थि जायो दिनै जे बिद्यासागर सारमोना गोबां आंखौबो बुंहरो गोबां मानसिखौनो बिद्यासागर सारा बुंहरो गोरोन्थि जादों बानानखौ मोजाङै लिर मेडाम होननानै बिसोरो आंखौबो बारे बुंहरो नंगौ जों मानसि हिसाबै जों रावबो पारफेक्ट नङा जोङो रोङैखौ सोलोंनांगौ जायिखौ जोङो सोलोंनांगौ ना रोंनायखौ जोङो नाजावनांगौ गोरोन्थिखौ जोङो निमाहा होलायनांगौ स' गाव गोरोन्थि मावदोंब्ला नोङो एक्सेप्ट खालामना लानांगोन आङो एक्सेप्ट खालामना लानांगोन नंगौ आंनिया गोरोन्थि जादों होननानै जोङो मानिनानै लानांगोन नङा होमबा सोरबा दायो बुंगोन भिउसनि थाखाय भिडिअस लाबोलायबाय मालायनि कन्टेन्ट लाबोलायबाय नंगौ जोंनियाव बर'नि थै दङ जोंनियाव बर'नि थै थानायखाय जोंनि थैया गुदुं जायो गोदौवो बेफोरबायदि मिसगाइड होनाय भिडिअसखौ नुयोब्ला एबा बाथ्राखौ खोनायोब्ला मिसगाइड होनाय बाथ्राखौ मालाबाबो होनो नाङा ससियेल मिडियायाव एबा जोंनि लाइमोन देरबोफुनाय गथ'फोराबो जोङो सोलोंखायो आरो नुनायजों लोगोसे दानि ससियेल मिडियानि जुगाव नुनायजों लोगोसे सोलोङो जोंनि गथ'फोरा बेकग्राउन्डआव थाबायो एबा जोंनि लाइमोनफोरा गुबुननि न'खराव बै लोगोआ मा गानदों बै लोगोआ मा बायदों हा गोदान बाइक बायदों गोदान साइकेल बायदों गोदान ड्रेस बायदों बैफोरखौसो नोजोर होयो गुबुनाबो बायदों गुबुनाबो गानदों जोमदों आंबो गानगोन जोमगोन आंबो बायगोन हा आंबो लागोन गाबोन समनिया गोदान मबाइल बेफोरबायदि बेकग्राउन्डआवसो जोंनि गथ'फोरा नोजोर होयो थिग बेबायदिनो मिसगाइड होयोब्ला ससियेल मिडियायाव जेरावबो भाइराल जायो भाइराल जानायजों लोगोसे ना बै माखासे गोबां एडुकेशन गोनांफोरखौ बुङाखै खम एडुकेशन गोनांफोरानो
बांसिन थाब सोलोङो गाज्रि लामाखौ थिग बेबायदिनो आं बेखौ बुंगोन सोरबा आंखौ बुंगोनबो दायो भिउसनि थाखाय मालायनि भिडिअस लाबोलायबाय नंगौ जोंनो भिउस नांखागौ गासै भिडिअ क्रिएटारफोरानो गासैबो भिउसखौ लुगैयो नाथाय बे नङा जे भाइराल ना भाइराल गाज्रिजों भाइराल जानानै भिउस लुगैनाय बेखौ आं लुगैया मोजां बाथ्राजों मोजां नलेजजों भिउस जानायखौ आं लुगैयो थिग आंनि बुंनांगौ पइन्टआ जाहैबाय बर' समाजखौ गुबुंले दा खालामनो नाङा नों आं इउटुबार जानानै एबा भिडिअ क्रिएटार जानानै नोंथ' गोबां मिलियन गाहाम नोंनि भिडिअसआ थाङो आं चेक खालामदों नोंनि भिउसआ मिलियन्स गाहाम थाङो नों सासे मोजां भिडिअ क्रिएटार नों सासे महिला आइजो बर' नोङो पुजा बर' नामखौ लानाय लोगो लोगो नों सासे हाबा जानायबो आरो नोङो महिला हिसाबै नोङो आइजो हिसाबै नोङो मा बाथ्रा बुंदों नोंनि भिउसआ गोबां थाङो मिलियन थाङो नाथाय नोंसोर बायदि भिउस थांग्रा सुबुंफोरानो नोंसोर बायदि मोजां क्रिएटार भिडिअस क्रिएटारफोरानो जुदि ना बेफोरबायदि मिसगाइड होयोब्ला नोंसिनि भिउसआ गोबां थांगोन नाथाय बे भिउसजों लोगोसे जोंनि लाइमोनफोरा गोबां नायो बेयाव नोङो मा फोरोंनो सानदों नोंनि भिडिअसखौथ' गोबां बयबो नायो मिलियन गाहाम थाङो अब्ला सोलोंगोन नोंगौ गुबुन जाथिफोरा बर' आइजोफोरखौ लुगैखायो आरो नोजोर होखायो आरो गोबां बरबाद जालांबाय जेरै जोंनि बर' समाजाव इडुकेटेड नांगौ मेडाम पुजा बर' एडुकेटेड जों सासे सानै एडुकेटेड जायोब्लानो गुबुन हारिजों सासे बारलाङै खम जायो जोंनि बर' समाजाव गोबां बिदा फंबाय आइ आफा रायजो राजाफोरनि गोसोखौ दुखु होलाङो जेरै अंकसिता बर' ना जमुना बर' आरो प्रनिता सरगयारि आं गोबांखौ नाम लालिया बिसोरो बर' हारिनिफ्राय गोबां भट मोनबाय गोबां सापर्ट मोनबाय मोनसे मोननानै दिनै बबे लामाजों दं बिसोरथ' गुबुन हारिजोंसो जुलि जाहैबाय बिसोर थानायमोनब्ला जमुना बर' मोना प्लेयार बिसोरो जुदि जोंनि लाइमोन बर' गथ'फोरखौ उन्दै जोंनि लाइमोन गथ'फोरखौ जुदि प्लेयाराव बिसोरो मोनसे नलेज होयोब्ला एबा फोरोङोब्ला जोंनि बर' समाजा बेसे जौगागौमोन प्रनिता सरगयारिया जेरै डान्सआव जोबोद फेमास बियो जुदि बर' लाइमोन गथ'फोरखौ डान्स टिचार हिसाबै बियो फोरोंनायमोनब्ला ना बियो जोंनि बर' समाजावनो थानानै मोजाङै खामानि मावनानै मोजां जुलि जानानै बर' हौवाजों जानानै जोंनि लाइमोनफोरखौ फोरोङोब्ला बेसेबां डेभेलप जागौमोन थिग आं बे खोथाखौ बुंनो फैदों जोंनि बर' समाजाव एडुकेटेड गोनां मानसिफ्रा नलेज गोनां मानसिफ्रा साफा बेबायदिनो थाङो थिग बेनि गेजेराव नों आं भिडिअ क्रिएटारफोराबो जुदि बेफोरबायदि मिसगाइड होयोब्ला ना बै गुबुन जाथिफोरा बारसोमगोन आरो जुलि जागोन आरो बरबाद जागोन जेरै सनिया कुइन नोंथांमोना बयबो मिथिखायो बेखौ सासे निग्र हौवा लादोंमोन सनिया कुइनाबो ना मानो होनबा जोंनि नर्थ इस्टनि सेहेरा जोंनि नर्थ इस्टनि मानसिफोरा जोबोद बिउटिफुल जायो जोबोद समायना जायो दै गुबुनफोराबो जायो गोबां दङ नंगौ नाथाय जोंनि नर्थ इस्टनि मानसिफोरखौ मानो लुगैयो गायनाय फुनायाव जेना दानाय लुनायाव जेना आरो रावखान्थिफोरावहाय जेना बिसोरनि आखल आखुफोरा गुरै नम्र जेरै दासिमबो दङ जोंनि गामि एरियायाव थाङोब्ला नुगोन बिमा बिफानि अननायजों बिमा बिफानि गुरै मोजां आखल गियानजों ना सादा सिदायै दासिमबो मोजाङै गियान लाबोनाय हिनजावसा गथ'फोर दं बैफोरबायदि गथ'फोराबो दिनै देरबोगोन गाबोन देरबोगोन बिसोरबो ससियेल मिडियानि गेजेरजों दानि जुगाव ससियेल मिडिया बिनि गेजेरजों बिसोरबो गोबां भिडिअसखौ नुयो नाथाय बेफोरबायदि रावफोरखौ मिसगाइड होनायफोरखौ बिसोरबो मोनोब्ला जुदि बिसोरनि गोसोआबो बायनानै बैफोरबायदि गुबुन हारिफोरजों थाखा फैसानि प्रब्लेमाव थाखा फैसाखौ बिसोरो लब दिन्थिनानै जोंनि बर' लाइमोनफोरा दिनै गावनि जिउखौ आन्दायहोदों
थिग बेबायदिनो जायो बिनि थाखाय आङो बे मिसगाइड होनायखौ आं दिनै जोबोद दुखु मोनदों आरो गोबाङानो दुखु मोनदों जानांगौ मानो होनोबा जोंनि बर' समाजाव आं मोनसे फिसा मा होनो बर'नि जारिमिन आं खोन्थालांनोसै एकदम सुंद' आरोना गोबां दङ आंनियावहाय बर'नि जारिमिन बिराद गोलाव दं नाथाय बुंनानै फोजोबनो हाया अब्लाबो सुंद' कामरुप आरो गवालपारा आरो सनितपुर गहपुर बेफोरो जोंनि बर' हारिनि जायगामोन जायनि जाहोनाव जोंनि इण्डियायाव आसामा मोनसे फिसा स्टेट दै आसामाबो मोनसे फिसा स्टेट बेयाव जोंनि बर' ट्राइबेलफोरा आसामाव दङ बे आसामा माब्रै आसाम नाम मोनखो ना नोंथांमोना गोबाङानो मिथिगौ जोंनि बे आसामा बर'फोरनिसोमोन जायनि जाहोनाव बे आसामखौ जोंनि बर' सुबुंफोरा गोदो गोदाय आबै आबौमोना मा होननानै मुं दोनदोंमोन हा गोसोम जोंनि आसाम नामा हा गोसोमसोमोन दै हा गोसोमाव गुबुन जाथिफोरा फैनानै दिनै जोंनि बर' लेंगुवेजआ गोबां डिफरेन्ट ना जोबोद गोरा जोंनि बर' लेंगुवेजआ बिसोरनि थाखाय गुबुन हारिनि थाखाय जोबोद गोरा बे हिसाबै जोंनि आबै आबौ दोननाय गोदो गोदायनि बर' आइजो एबा जोंनि बर' समाजाव दोननाय हा गोसोमखौ बिसोरो हासाम बुङो हासाव बुङो बेफोरबायदिनो मोनबा सेन्टेन्सखौ सिफायनानै दिनै आसाम दोनदों बे आसामा दिनै गोदोहाय बर'फोरनिसोमोन कामरुपनिफ्राय लानानै गवालपारा आरो नोंथांमोना गोबां मिथिखायो गहपुर तेजपुरफोर बायदि जायगायाव दिनै बर'फोरा गोबां जिउ गारदों थै लोमसावदों जेरै तेजपुर थैनि बानासोमोन नोंथांमोना बे जारिमिनखौ मिथिखायो नाथाय आं बारा गोबाव बुङा सुंद'ल' आं बुंगोन बिनि थाखाय आं बुङो जोंनि बर' समाजा गोबां फिसा बे फिसा हारिखायनो संखिया खमखायनो दिनै गुबुन हारिजों साग्लोबजाबाय जायनि जाहोनाव जोंनि बर' जायगाफ्रा हाजो दिखियाजुलि सनितपुराबो जोबथा हाजो खर'आव जोंनि बर'फोरासो दङ राङापारायाबो गोबां मा होनो बर' समाजासो बर' रायजो राजाफोरासो हाजो खर'आव दङ आरो बेबायदिनो ना उदालगुरिफोरावबो नाय हाजो जोबथा जायगा बर'फोरासो दङ नाथाय टाउन एरिया जायगा दखल खालामनानै सेनानै लाजाजोब्बाय दिनै तेजपुर बायदि जायगाया बर'फोरनि थैनाय जायगा जिउ फोजोबनाय गहपुर टाउनफोराबो नाय दिनै गुबुन हारिफोरासो साग्लोबजोब्बाय मानि थाखाय जोंनि बर' समाज संखिया खम बिनि थाखाय जोंनि मा होनो जायगाखौ सेना लाबाय जायनि जाहोनाव दिनैसिम जोंनि जायगाखौनो बड'लेण्ड 50-50 दाबिब्लाबो दिनै मोननो हायाखै मानि थाखाय खौसेथि गैया बे खौसेथिखौ लाबोनो थाखाय जोंनो नांगौ एडुकेटेड मानसिफोर नांगौ जोंनो गोबाङानो फरायनाय नलेज गोनां मानसिफोरा सासे बेबायदि गुबुन हारिजों जुलि जायोब्ला बेबायदि मिसगाइड होयोब्ला दिनै आं बुंनो थाङाखै नोंनि बे फंसे बाथ्रा बुंनायजों गोबाङानो मिसगाइड होनायजों लोगोसे गोबाङानो गुबुन हारिजों हाबा जाहैगोन आं बेखौ बुङाखै नाथाय सासे सुबुङानो गुबुन हारिजों थाङोब्ला बेनो गोबां बर' समाजावहाय खहा होननानै आं सानो मानो होनबा जोंनि बर' संखिया खम जोंनो नांगौ संखिया बारायनांगौ आरो एडुकेसन नांगौ एडुकेटेड गोनांफोर नांगौ बिनि जाहोनाव आं दिनै बे भिडिअसखौ लाबोबाय आं सुंद'यै बुंबाय आरोना गोबां बुंनांगौ बाथ्रा दङ गोबां बर' जारिमिन दङ मानो होनोब्ला 2000 सनावहाय दिखियाजुलि बै थाइगिरगुरि जायगाखौ दखल खालामदोंमोन बे दखल खालामनाय जायगायावबो गोबां जारिमिन जानानै थांबाय आं बेखौबो मिथियो इनिफ्राय आरो आंनिख्रुइ देरसिन गोबां दङ आंनि सेनियर दङ गोबां गेदेर गोलावफोर दं बिथांमोनाबो गोबां बर'नि जारिमिनखौ गोसोआवसो दङ गावनि बिखायावसो दं खास्रि बिस्रि बुथार जानाय ना जोंनि रन्जन दैमारि सारमोनाबो नाय थांनानै ना
बिसोरबो जोंनि हारिनि थाखायनो बड'लेण्डनि थाखायनो नाङै नाङै गावनि जिउखौ जोबथेसालियाव दोननांगौ गोनां जाबाय थिग बेबायदिनो गोबां जारिमिन दं गोबां दुखुनांथाव दं बिनि थाखाय मिसगाइड होनायखौ प्लिज आङो बारे बार बुंदों नोंखौल' नङा जि मेडाम फुजा मेडाम आं नोंखौ बुङो नोंखौल' आं बुङाखै सोरबा जुदि जोंनि बर' समाजाव मिसगाइड होयोब्ला आं बेखौ फंसेब्लाबो बुंनानैसो गारगोन होननानै आं सिगाङावबो बुंबाय आरो आं दाबो बुंबाय आं नोंखौल' नङा आं गोबां मानसिखौनो बुंबोबाय मिसगाइड होयोब्ला रं भिडिअस लाबोयोब्ला आं बेखौ फंसेब्लाबो बुंगोन आरो आं मिथिगौ आंनि जोंनि बड'लेण्ड माने बड'लेण्डथ' मोनजोबाखै अब्लाबो जोंनि गोसोआ गोजोननाय मोनो बड'लेण्ड होनोब्ला जाय बड'लेण्डआव जोंनि बर'फोर गोबां दं आसामाव नङा होमबा आसामनि गासै आंनि आंगो बिदा फंबाय बिब' बिनानाव रायजो राजा नोंथांमोना आंनि भिडिअसखौ नायो आंखौ सापर्ट खालामो आं बेखौ रोजा रोजा साबायखर होयो आंनि गोरोन्थिखौ नोंथांमोना बुंनो हागोन आंनि गोरोन्थिखौ आं एक्सेप्ट खालामो आरो आंनि रोङैखौ आं सोलोंनो आङो इच्छा जायो स' नोंथांमोना जानायखौ नाजाव जायिखौ निमाहा हो गोरोन्थिखौ निमाहा हो आरो रोङैखौ फोरोंहर आरो जानायखौ नाजावदो स' आं भिडिअसखौ बारा गोलाव खालामलिया मानो होनोब्ला गोरोन्थिया बयहाबो जायो नङा होमबा गोरोन्थिया बयहाबो जायो गोरोन्थिखौ जों एक्सेप्ट खालामनांगौ आरो रोङैखौ जों सोलोंलायनांगौ जों रावबो जोनोमनिफ्राय पारफेक्ट जानानै फैयाखै रोंनानै फैयाखै स' लोगोफोर आं भिडिअसखौ एसेयावनो दोनथ'बाय आरोना नोंथांमोना नोंथांमोननि सायावसोसै नोंथांमोना मा कमेन्ट्स होयो मानो होनोबा रावबो जोंनि पाब्लिकआ गासैबो भिडिअ क्रिएटार नङा गोबां खम आरो नांबावगौ गोबां भिडिअ क्रिएटार मोजां नलेज गोनां गोबां जोंनो भिडिअस इउटुबारफोर नांबावगौ जों जौगानांगौ गुबुन हारिफोर बायदि एडुकेसन लानानै बेफोरबायदि एसेल' नलेज लानानै भिडिअस लाबोनो नाङा कन्टेन्ट लाबोनो नाङा समाजाव बर' हारियाव एफेक्ट जानाय राव बुंनो नाङा स' लोगोफोर फिसाजोबा आंना सिखारबाय नै ओमफ्राय आं बेबायदिनो गोबां दङ बाथ्रा दङ बुंनांगौ नङा होमबा पइन्ट गोनां गोबां बाथ्रा दङ आं बुंजोबनो हालिया दायो बुङोब्ला गोबां भिडिअसआ लावो गोलाव जालाङो नङा होमबा स' आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय